हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव बरायहरबाय। दायो जों दंफैयो आब' गेमस्रिदो बैसागु प्रग्रामनि थाखाय डान्स प्रेक्टिस खालामनो नामायदों आरोना रिहार्सल। ओमफ्राय बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। लोगोसे जाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो। बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। Mengjawai. Bwigri danse. Bwigri dance जा Bwigri भाजी माने देलाय गैलासो देलायखौ दुगैदो Bwigri नै जि गोथाव danse. जेरावबो नुयो होनगोन आंखौ जोंनि बायदि स्किना खामो नोंनियाबो खामनाय नङा दां आंना खामो आंना गोसोम जायो बावगारनाय आंनिखौ फुर नुदो न' न' सिङाव थाबाय थानांगौबा मालाय जेबो खामानि गैया जाहासो सान्दुं गोसायाव नोंसोरो एक्ट्रेसफोरासो बांसिन खस्थ' न' शुटिंआव आयु गाले खालामफैबाय थानांगौ गरम दिनावथ' आरो आंखौबो लालायनोसै नामा बुरि मानसिफोरनिया जानोसै गोथाव
आंनिया नै Jadi apa sih? ब्लार नुदो बोरैबा खाथियाव देखायनानै Blar. Ntar sama selain. जासुला आदा बुगाव Ada. Ha. Sul nanggung nang dah. माखो Nunggu, masih सोलोङाबा मा जाबावनो Ang may last question ba kung saan nagiging? Badan makan nang gua. Nang ha. Nunga, agay nyo. Basta lang ba? Tangan sa kanang mo naman di niya. 사실 주진아는 내가 Ha? Alis siya. 말을 하는데 Nakam din.